खालि थास्किन जाओ खुरको सक माइथक आं थांनाय रम नाय मोनसे बाकि खार दं के बेलाय जबरदस्त रम नांगौ बिन बेलाय बुकुर नरम हाय आबन बाकि रम थके हाय मा दं ना आबन बाकि किसा किसा हनसे दे बिकस मा रम शुं के ताय सलाबरि बिसिनिया बो सलाबो बरनाय बो नासिमे माने तमन हाय बो बिखमो मा आबन बाकि सिजाय yang मोखांगो बा सेहाराव के रम मेता सलादा बरै और बाकी रम बुझाय नाय माने न खार दं कुन मते मासना रम नेखा अब उनके बरैता के सला के बाहाय अब तो साइबे को नाय मसे रम मालियान के बा थासास बा किउ दुं हाले बरक ताकाइसा बर गुफुर मांनायसिद ताकाइसा सन्द जुल हायरक नगो माने भिडिअ रग ता आबरक बा तों सिरो सिनायनो साइमेटा आंगे बिन बिसोरबो बिन मकल नस मारंग बिन मकल से पूरा प्लास्टिक पेपर जाखाय मकल से किसे गसा खाय ब्रक बा बाके नं सिरो संजे नं मागे नं ना के किसे मिसे मेरे मेरे हागे नं ना किसा साइमान के साव ता ब्रक न थासास आन सुकलाब खामजा गैनाय बायतो हाय मानि बिन बाव संबो न बाय मार हाया